आंनिफ्रायथ' बेनो जे गोबां दानि जुगावथ' गोबां माने जोलुर गेलेनानैबो गोबां साक्सेसफुल जानाय मानसिफोर दंखायो जोंनि बर'नि गेजेरावबो साफा सानै दाथ' नुनो मोनबायानो सिगाङावथ' गुबुन हारिनिसो नुयोमोन नालाय ओमफ्राय मोजां मोनो बेफोरबायदि आरो जायहा गेलेनायाव इन्ट्रेस्टेड बिथांमोना बिराद मोजां मोनसे खाबु आरो दानि दिनावहाय गोबां साक्सेसफुल जानायखौ नुनानै एज ए प्रफेसन हिसाबै लाजायो आरो जोंनि बर'नि गेजेरावबो साक्सेसफुल जानाय हिसाबै प्रफेसनखौ मोजाङैनो लाजायो आरो जोलुर गेलेनायावबो दा नोंथांखौहाय गोबां लाइमोनफ्रा जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबांफ्रा मिथियो बेनि अनगायै आउट अफ इन्टारनेल स्टेट कान्ट्रिबो मिथियो स' नोंथाङा बे दानि लाइमोनफोरखौ नोंथांमोन एसे स्मार्ट इउटुबार माबायदि फोरमायहरनो सानो इउटुबाथ' एक्सुवेलि दा फेसबुक जेरै इन्स्टाग्राम फेसबुक बेफोरबायदिनो जालांबाय जाय गोसो बिथांमोनानो माने गावनि पार्सनेल एकाउन्ट खेवनानै माने गावनि एक्टिभिटिसफोरखौ बा मा होनो एज ए ब्लगार बा जिखुनु गावहा जेरावहाय टेलेन्ट दङ बेखौहाय माने दिन्थिनो हायो बिराद माने इजिलि दानाथ' माने इउटुबा ओरैबायदि मोजां मोनसे प्लेटफर्म जेरावहाय माने सोरनिबा प्रडाक्सन बा सोरनिबा गिदिर मानसिनि आखायाव गोलैयाबाबो गावनो जुदि गोसो जानानै इन्ट्रेस्ट दङबा गावनि टेलेन्टखौ माने एक्सप्रेस खालामनो हायो दिन्थिनो हायो आरो बे मोनसे बिराद मोजां लामा आं बिराद मोजां मोनो आरो इउ.फ लाइमोन गांखंनिफ्राय नैबे जोलुर बादायनायखौ होदों बे समावहाय इउ.फ.निसिम माबाफोर बुंनो गोनां दङ आंथ' दा पलिटिक्सनि खोथाखौ आं दिनैसिम बुंफेराखै आरो दिनैसिम आंना नलेजबो गैया स' बेनि थाखायनो आं पलिटिक्सनि बागै बुंनो हाथ'वा आरो थेवबो माने बिथांमोना जे जोलुर गेलेनानै लाइमोनफोरनि मोनसे इनकारेजमेन्ट होदों आरो बिथांमोननि जिउ दानायनि राहा आरो सोलेरखौ थाजिमहै गोग्गो लाखिनायनि मोनसे राहा होदों बेनि सायाव एक्चुअलि दहायनो बुंखांखाबाय आङो जोलुर गेलेनानैबो जोंनि लाइक जायहा इन्ट्रेस्ट दङ फुटबल बा जोलुर गेलेनायावहाय स' बिथांमोना गावनि लाइफखौ बा केरियारखौ मोजाङै दाना लानो हायो स' बेयावहाय बेबायदि स्कप होनायखौ आं बिराद मोजां मोनदों इउ.पि.पि.एल सरकारानो जोंना दा माने स्कपखौ होदों जिहेतु आं मिथिनानै मोनबाय स' आं बिथांमोनखौ साबायखर बावहरो आरो इयुनसिम दाल' नङा इयुनावबो बेफोरबायदिनो जोंनि बर' लाइमोनफोरखौहाय बेफोरबायदि स्कप होगोन होननानै आसा खालामो आरो आं थेंक इउ नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैनानै दं नामा? गावनि देहानि सायाव सानाय सुनायखौ लानानै दुखुआव दं नामा? नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा दासि। जुदि दं नोंथाङा गोख्रैनो सुलाद लादो। गोजोनथाव खौरां एस.आइ. निउर'थेरापि सेन्टार बेयाव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनायखौ फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय आरो बायदि बायदि रोखोम सानाय दंब्ला गोरलैयैनो फाहामनो हागोन। बे एस.आइ. निउर'थेरापि सेन्टारा चिरां जिल्ला बेंटल गला नं 5 आव दं। फै बिदिब्ला मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव कल खालामनि। जानबुं नम्बर 7620160459 आरो बे नम्बराव कल थाङाखैब्ला 9476977956 आव गोख्रैनो सुलाद लादो।